आंखौ निमाहा होदो आं नोंखौ दानफ्लांबाय आंनि इसाय फिसाजोखौ नों बेबायदि आलाय सिलाय दा खालामसै लामा ससेयाव नों आंनि फिसाजोखौ नाजावफिनदो जि जाबाय गासैखौबो बावगारनानै गोदान संसार जाफिनदो आलो गोजोन संसार जाफिनदो आं दिनै बेखौनो खावलायो रोन जाबायसो नोंनियाव बिदिब्ला खोनासं जुदि आंनि इसाखौ लाफिननांगौब्ला आंनो सम्पति नांगौ सम्पति रोन नों बेफोरखौ मा बुंदों नोंसोर सानैजों लालायनानै दिनै बेसे गोबाव जाखो नों दिनैसो बे खोथाखौ बुंदों जानांगौ नोंनो बे खोथाखौ सोरबा जेक होदों नंगौना नङा आंनो रावबो जेक होआखै आं आंनि मेलेमजों साननानै बुंदों औ जुदि नोंनि बियादै फिसाखौ आं लांफिननांगौब्ला आंनो सम्पति नांगौ रोन नों बेफोरखौ मा बुंदों रोन नों दिनै मानो सम्पति लुबैबावखो आंनिफ्राय नोंनि न'आव मा गैया नोंहा थाखा फैसा गैया ना न' बांला गैया ना गारि गुरा गैया नोंहा थोजासे दंबावो नों दिनै बेफोरखौ मानो लुबैखो खोनासं बिहामजो रोननि न'आव थोजासे दङब्लाबो बे रोननिसो रोननि बिमा बिफाया रोननो आरजिना गालांनायसो नाथाय नों रोननि हिनजाव जाबाय जेब्ला नोंनि न'खरनिफ्राय जे माल माथा हरनांगौ थाखा फैसा बायदि बायदि हरनांगौ बेफोरो जाबाय मोनसे नियम नों दा बे नियम बायदिनो नोंनि न'खरनिफ्राय नों माखासे बुस्थु लाबोनांगौ जों बेखौसो बुंदों जों लुबैयाखै नियम बायदिसो जोङो हास्थायदों मा बुंनाय जाखो बेलाय आं रागा जोंदों नोंनि बे रावाव मा खोथा जाखो बेलाय बबे आयेनाव दङ बेबायदि नों बुंनाय बायदि जे फिसाजो हरब्लानो सम्पति हरफाथारनांगौ होननानै थानाय थायैनि खोथा थायो गोनांफ्रासो हरगोन दा गैयैफ्रा माखौ हरनो हा बिगासेल' दङ बे हा बिगासेयावनो न' लुनानै दङ अब्ला फिसाजो दङ होननानै बे फिसाजोनो थाखाय हरनो बे न' लुना थानाय हा बिगासेखौबो फाननानै बिदिब्ला नियम बायदियै सम्पति हरनांगौ जाहैबाय नामा रोन नों दिनै मा जाखो नों सोरनि खोथा मोननानै दिनै नों एथ'ग्राब उल्थां फाल्थां खोथा बुंबाय थाखो रोन नों गथ' गोरलै नंला नों बुजिदो आरो नों दिनै बेफोरबायदि रायजोखौ लानानै दिन दाबोसिम सा गरदसे गैया दै गरदसे गैया मा नों बेफोरबायदि रायजोफोरखौहाय खावथुंथुं दंफां मुरा बायदि फज'नानै नोंनि जा न'खरनि जामेलाखौ खोनासंबाय थानांगौ नामा बिसोरहा न'खराव खामानि गैया बिसोरहा गथ' गथाय गैया बिसोरहा हिनजाव गैया बिसोरहा फेमिलि गैया जे नोंनि दिनै नंखाय खोथायाव बिसोरो नोंजों नांथाबबाय थानो औ रोन नों सानख'नो हायाखै नाथाय इसोरा दिनै सैथो खोथाखौ बुंबाय जोंहा समनि आंखाल आरोथ' नोंसोर गासैबो मिथिखायो जे आं सासे गावबुरा आंनियाव गोबां मानसिया इमारजेन्सि खामानिखौ लानानै फैयो आं दा बे नोंनि मिटिङावनो सानसे थायोब्ला इमारजेन्सि खामानियाबो थालांगोन बेनिखायनो आं बुङो मिटिंखौ गोख्रै फोजोबनांगौ आरो जों गासिबो थांनो मोननांगौ खोनासं रोन आंबो बेखौनो बुङो आंहाबो जिराय सिङानो साजोब्बाय आंबो दा बारा जिरायबाय थानो हानाय नंला आरोथ' बे सम्पतिनि खोथाखौथ' नोंसोर हौवा हिनजावसो मोनथिलायगौ हौवासानि न'खर हिनजावसानि न'खर नोंसोरसो मोनथिलायगौ मा हरो मा हरा हायो हाया बेखौ रायजोफोरनि सिगाङाव दाबिनानै मा मोनो जोंथ' हरथारनांगौ होननानै बुंनो हाया आरो बे आयेनबो नङा नों बुंनाय हिसाबै नोंथ' बुंदों आयेन आरो नोंसोर जेब्ला लालायदोंमोन बै समावथ' नोंसोर रायजोफोरनाव सोंना लालायाखैमोन जे जों सानैजों लालायनोसै होननानै नोंसोर गाव गावसो फसायलायदों थांलायदों नोंसोर गाव गावसो मोनथिलायगौ हरनो हायो हाया न'खरनिजों न'खरनि रायलायदो बेसेबांखिनि खोथायावनो जुदि जों गसंबाय थानांगौब्ला नोंनि बे मिटिङाव जों थांनायानो मोजां जासिगोन जाबायसो गासैबो मिटिङाव जिराय मेंग्लिजोब्बाय अन्नानै नों आंनि फंसे खोथाखौल' मानिदो जाबायसो आंनि फिसाजो इसाखौ नों लांफिनदो आरो आलो गोजोन संसार जाहैदो नोंनो सम्पति नांगौ ना आं हरगोन दे सोरांसि मा बुंदों नोंलाय माथो खालामबावनो अलंबार जोमै राहा गैला बेखौनो हास्थायदोंब्ला आं बुजि मोनदों जानांगौ सम्पतिनि थाखायनो दिनै जावै सोरना आंनि फिसाजोखौ बेबायदि अयथासार खालामदों जावै सोरन नोंनो सम्पतिल'सो नांगौ ना आं हरसिगोन नाथाय नों मा हास्थायदों आंनिफ्राय आं बेखौ नोंनो होजोबनोबो हाया जानो हागौ नाथाय आं जा हायो आंनि फिसाजोनो आं नाजानानै नोंनो हरगोन नाथाय दानो नङा साननैसो नेनो नांगोन नाथाय मा नाथायबाव बेखौनोथ' नोंबो हास्थायदोंमोन ना एथ'ग्राब मोजां बै समाव नोंखौ डक्टरनो हरनो नागिरदोंमोन नों डक्टरखौ नागारनानै बेजों खारबोदोंमोन ना मोजां होननानै दालाय माथो
एथ' मोजां बिफाया डक्टरजोंनो हरनो नागिरखादोंमोन। जों बिमा बिफानि हरनायजों थाङोमोनब्ला दिनै बेफोरबायदि मिटिं जिरायजालायनाय नङामोन। बेफोरबायदि सम्पति बियाबो जानो हागौमोन। दालाय माथो खालामखो? बिमा बिफाखौ लुथिनोल'सो हाबाय। बिमा बिफाखौ दुखु होखाबाय। दाबो नोंसोरनि थाखाय मिटिङाव बायदि बायदि लाजि फोनांजाबाय। मामा, आंनि थाखाय जोबोद दुखु मोननांबाय, बेखौ आं मिथिगौ। नाथाय मामा, रोना जुदि आंखौ सम्पतिनि थाखायसो लाफिनोब्ला बे थार अननाय नङा। बेखौ बुजिदो मामा। नों रोननो जेबो सम्पति हरनो नाङा आंनि थाखाय। नांगौ आं रोननिफ्रायनो गोजान जानानै, नांगौ आं बे देशआवनो हारसिं मावनानै जाहैगोन। थेवबो मामा, नों सम्पति हरनो नाङा। रोना आंखौ सम्पतिनि थाखायसो लाफिनोब्ला बे अननाय नङा। आच्छा, बिदिब्ला नोंसोर मोनथिलायसिगौ। जोंनिथ' जेबो खोथा गैला दां बेयाव बुंनो। जों जि समाधान खालामनांगौमोन खालामबाय। दाथ' मा बुंबावनो, जों बिदिब्ला उथिनोसै दे। दे रोन, बेखौ नोंसोर न'खरनिफ्रा मोनथिलायसिगौ। बिदिब्ला जोंबो थांनोसै। इसा, थादो। थौदो जोमै न'आव थांनोसै। नाथाय इसाया थाथोंसै बियो बेयावनो। थैस' थांस' बिसोरजोंनो थानो थाखाय बे बिमा बिफाखौ बै समाव दुखु होनानै खारखोमाबोदोंमोन ना? थाथोंसै, बिनि संसारा बेयावनो। जोंहा बेयाव जेबो लोब्बा गैला। जि सम्पति हरनांगौ हरसिगोन। थादो इसा। इसा, थादो। आंलाय मा खालामनो हाबावनो? आरो संसाराव थांनानै थायोब्ला मानसिनि जिउआवथ' खैफोदा फैखायो। मानसिनि जिउआव खैफोद फैनाय माने साहस बारिनाय, बोलो गोरा जासिननाय। बेफोरबायदि फिसा फिला समस्याफोरखौ जों सौसिनो हानांगौ। अब्ला जों बे संसाराव थांनानै थानो जेबो गिदिर खोथा नङा। मादै, निखावरि आं इसाखौ सम सम खबर लानो दाबाव। आंखौ खबर लानो दाबाव। खबर लानो दाबाव। बावा, मानो बावनो? नोंबो आंनि फिसाजो बायदि। आं सिन्ता जायो, दुखु जायो। नों बायदिनो आंहाबो फिसाजो सासे देरबोगासिनो। आंनि फिसाजोनि जिउआवबो मा जागोन आं गिनाय सोमोनहरो। इसा, थादो। खबर लागोन नोंखौ। आरो माबा मोनसे जायोब्ला फन हरब्लानो जाबाय। थादो। मादै, मादै, बे बुहुमाव खनसेल' जोनोम मोनो मानसिया। बे बुहुम मोनसेयाव आं दिनै मा गिदिर पाप मावनानै लाफ्लांखो? बे जिउ मोनसेयाव गोजोननाय मोनलांगोन ना मोनलांला मादै आङो? इसा, गोजोननाया बुहुमाव गैया। गोजोननायखौ बुहुमाव नागिरनानै मोना। गोजोननाया गाव गावनि गोसोआवनो दङ। आरो रोन, आयं, निमाहा होदो जोंखौबो आरो इसाखौबो। संसाराव मानसिनि जिउआ साननैसोनिल' थास'नायनि दै बायदि। बे साननैसोनि जिउखौ लानानै संसाराव रावबो दुगा दिन्थिनो नाङा। जि दङ बेयावनो गोजोन। जि मोनजादों बेखौनो जा। आयं आरो रोन, गासैखौबो बावलायनानै, निमाहा होज्लायनानै इसाखौ गोजोनै लाखि। मानोना सासे फिसा हिन्जावा गावनि जोनोमगिरि न'खौ गारनानै हौवानि न'खौ थैस' थांस' आंगो होननानै बयबो बोजबनानै लायो। गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि हौवाजों थाफैनो गोनां जायो। आरो बे हिन्जावसानि जिन्दागि सुखु दुखु, बिनि लोमजानाय साजानाय बिखै, बिनि गांनाय उखैनाय, बिनि गासैयावबो नोजोर होनांगौआ नों रोन। बेनिखायनो नोंनियाव खावलायो आं दिनै बिमानि जानानै, अन्नानै नों इसाखौ गोजोनै लाखि। थादो। ओइ रोन, आयं, रोनखौ बुजायनानै हो आयं। जागोन, गासैबो थिग जागोन। नाथाय मोनसे खोथायाव नोंनि नोम्माया खोथा होलांनाय बायदि बै दिना माब्ला सफैगोन जेब्ला नोंनि नोम्माया गारिजों गारि माल माथा धन सम्पति थाखा फैसा जोंनि न'आव गारनानै होफैगोन। बै समाव गासैबो थिग जागोन। आयं, रोना नोंनिफ्राय सम्पति लुबैदों। सासे हिन्जावा सासे हौवानि गोसोखौ हुलुस्थ' खालामनो हानांगौनो।
नों बेनिखायनो रोननि गोसोखौ हुलुस्थुल खालामदो सम्पति होनानै अब्लानो गासैबो गोजोननाया फैजोबसिगोन। औ नंगौ